ओमफ्राय आङो दा फुजा होनो थाखाय थुलसि खानानै लानोसै। दानिया आङो नै बेल बिलाइ खानोसै फुजा होनो थाखाय। गोरलै गोरलै मोजां रोदोमनानै दं, बिलाइ गोरलै गोरलै खिलिनानै दं नै। हेलौ एभ्रिवान, खुलुमहरबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअजोंहाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायनानै लाबाय। ओमफ्राय आङो दा दुगैखां लोबखां रेडि जादों फुजा होनोसै आरोना। फुङावनो दिनै ब्लगखौबो स्टार्ट खालामदों आङो। दा सुनानै लाजोबनोसै। दा आङो प्रसादफोरखौ सुनानै लाजोबदो, बेखौ हानानै दोनखादों दहैनो। ओमफ्राय दा सुनोसै, रेडि खालामनानै लानोसै। गासैखौबो सुखांजोब्बाय आङो प्रसाद एरिखौ। दाना नैबाव आङो गाइखेर होनानै लानोसै, दै सान्थि। ओमफ्राय नै गासिबो रेडि, बिबार प्रसाद ओमफ्राय नै रेडि जाजोब्बाय। दानिया खुलुमथांसै, न'आवनो होगोन आरो। ओमफ्राय आं खुलुमनायफोरखौ देखायलायनो लोगोफोर फुजा होनोसैल' आरोना। रेडि जाजोब्बाय गासिबो, सब कुछ रेडी हो गया। अब ये पूजा देने क्या बाकी है। बेजोंहाय गाइखेर फुदुंबाय, ओमफ्राय नै बेजोंहाय साहा फुदुंनानै लाबाय। फुजा होखांनानै साहा लोंनोसै। बिराद बरिया साहा फुदुंनानै लाबाय नै। दहाय फुंनि दाउदै दैसेमोन बियो। बिस्कुट मोननै लाबाय। दानिया लोंग्रोनोसै। मुदुफुल थाइसे लादों आङो। साहा लोंखां फुजा होखां दा सानजौफुनि संनायनि लाहार फाहार लालायनोसै। बेखौ आं हानानै लानोसै। ओमफ्राय बेयाव दै लादों आरो। आंना आखाइया मा होनो मुदुफुल हाबाथाय, बेनिखायनो आङो दै लादों। हाखांनानै आरामसे सुनानै लाखाबाय आङो नै। आलु होदों, आलु दरसे हानानै होदों। नै बेजोंबो रेडिखा, बेबो सुखाजोब्बाय। नै बेयावबो देनो थाखाय रेडि दोनखाबाय आङो। ओमफ्राय दालियाव होनो थाखाय एसे दोनगोन। नै बेजोंबो बसायखाबाय आङो सारायखौ। दुंथ'वाखै साराया, आं अरखौ एसे खम होदों थारमाने। साराया गुदुं जाबाय। ओमफ्राय नैबे ना सथाम दङ, बेखौ आङो होनानै लासिगोन। खेबसेयैनो होफाखानोसै। मोजां जाखाबाय आंना। मैयानिसोमोन नालाय सथामल' आरो। आं एसे गथा होनानै फ्रिजआव दोननाया माबा आइस बायदि खानानै थायो।
एसे खोबनानै दोनथ'यो ओरैबायदि गरम बोथोरा दाबो दिनै थेवब्लाबो दोमैलुलु मोजां आरोना एसे थावा गरम जाबाय दुंबाय जिरा होनानै लानि थावावहाय एसे मुदुफुलखौ होबाय दाना बारा होआखै आङो एसेल' होदों मुदुफुलखौ थावा संख्रिनि बायदिल' हालदै संख्रि होजोब्बाय आङो गासिबो दा दालि होनानै जानोसै बेखौबो सावगोन ओमफ्राय नैबे जारखौबो सावगोन आरो बेदर जारखौबो दिनैनि सानसेनि जानाय लोंनाया संखांलायबाय लोगोफोर नै पापरबो सावखांबाय मुदुफुल ना बियो दालि मुदुफुल ओमफ्राय बियो दहाय फुंनि भाजिमोन ओमफ्राय दिनैनि संनाय खावनाया जोबथ'लायबाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ आं प्लास्टिकआव सोनानै दोननि र'